बालिपारा गामियाव मोनसे लामा बेखेवनाय हाबाफारि लादों नाथाय बेजों लोगोसे रायजो राजाफोरजों सावरायनाय आरो उदालगुरि जिल्लायाव गोबां हाबाफारि लानाय जादों बेवहाय आं गासैयावबो बाहागो लागोन गुबै बाथ्राया जाहैबाय जे 2.5 बोसोर थांनायनि उनाव गासिबो बिटिआरनि 40 समष्टियाव डेभेलपमेन्टआ समान समान जानांगौ बेखौ लानानै जों मोनसे मास्टार प्लेन बानायगासिनो दङ आरो बिनि थाखायनो गुबुन गुबुन थाखोनि रायजो राजाफोरजों रायलायनानै मोनसे जाहाथे पलिसि लानो हायो मोनसे डिसिसनजों थांनो हायो आरो बेवहाय प्रायोरिटियाव गिबियावनो मा डेभेलपमेन्ट नांग्रोगो रायजो राजानो लामा नांग्रोगो ना इरिगेसनाव दै नांगो ना मा नांगो बे गासैखौबो बिजिरनो थाखाय जोंनिफ्राय मोनसे मिशन सोलिदों आरो आङो गासैबो 40 समष्टियावबो थांगोन आरो बेवहाय रायजो राजानिफ्राय खौरां लानानै डेभेलपमेन्टखौ एनसियर खालामनो थाखाय जों माखासे हाबाफारि लागोन गोबां लामा नायगासिनो दङ सार बै माने जिखिनि गं 10 प्रभिन्सियेल कलेजनि जानांगौ बे थाबैनो जागोन आंथ' मिजिं थिदों जे मास मोनसेनि गेजेरावनो जानांगो बेनि थाखाय जों नायगासिनो दङ स्टुडेन्ट एनरलमेन्ट बिसोरनि बेसेबां प्रफेसारफ्रा माने इलिजिबल जागोन साखरिया रेगुलार जानायनि थाखाय UGC नर्म्सआ फिलआप जागोन बेबायदि माखासे क्राइटेरिया दङ बेखौ जों बिजिरगासिनो दङ बे जोबनाय लोगो लोगो जों डिक्लेयार खालामगोन अब्लाबो टेटनि माखासे आनजादआव माने फोसावबाय नाथाय खिन्थु बिथांमोनखौ दायो मुखुब खालामनायनि राहाया माब्ला जागोन जोंहा माखासे पस्ट दङ भेकेन्ट पस्ट बिनि SIU मोनाखै जेब्ला स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय SIU खौ मोनगोन लोगो जों एपइन्टमेन्टखौ होगोन बेनिफ्राय 6.3 क्ल'सनि बानाव दासिम गंजि कलेजनि उनाव माखासे हायर सेकेन्डारि आरो माखासे हाई स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रक्रिया प्रसेसखौ चिफ मिनिस्टार बिथाङा बावैसो एबसु साहित्य सभा रायलायनायाव बेखौ फोसावदों दा बे हिसाबै जोंनिफ्राय जोङो डेटाफोरखौ थिक खालामगासिनो दङ जाहाथे बेखौबो जों थाबैनो खालामनो हायो गोबां स्कुला दासिमबो बायग्रोमनाय अबस्थायाव दं बिथांमोन बेफोरनि थाखाय जोङो देग्लाय बोसोराव 500 फरायसालिखौ फोसाबनो आखायाव लादोंमोन आरो बेयो जोबसिगोन आरो बिनि अनगायै देग्लाय जों नायदों जे बेसेबां फरायसालिया बिटिआर ओनसोलाव अखा सेरो फरायसाफ्रा अखा हाबा क्लास खालामनो हाया बेखौ नोजोर बोनानै गासैखौबो जों लानानै जोङो देग्लाय खमसे खम 1700 फरायसालिखौ रिपेयारिं खालामनो नागिरदों जाहाथे 2024 मायथाइनिफ्राय रावबो फरायसाया अखा सिजानानै क्लास खालामनो गोनां जाया जों नुबाय कालाइगाव गंसेल' गोजामसिन बर' माने बेजों हाइ स्कुल दङ नाथाय बिनि थांनाय लामाया जोबोद गाज्रि बेनि थाखाय मा खालामो बेखौ जेरैखि जाया बानायनानै होगोन